Hey guys, welcome back to the Any Vlog. नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव बरायबाव आंनि गोदान ब्लग दिनै 29 तारिख आं 26 तारिख बेलासियाव न'आव थांदोंमोन दिनै मोनफैफिनबाय 29 तारिखआव बिराद गिदिर जोंना प्रब्लेम जानानै थांबाय सासे लोगोआ बिथाङा बेखौ सलायोमोन ना बिथाङा न'आव थांनो गोनां जाबाय एसे प्रब्लेम जानानै दा बे गारियाल' दङ नालाय गारिखौ दा सलायथ'नोसै आंना गारिया हजों अफिसावनो दं नैबावबो जोंनि गारि गंसे दं ओरैनो दंगासिनो बेबो खामानि दामानि गैया मा खालामनो बेथ' टायरा अरिजिनेल नै सिगांनिया मोननैयाबो ओरैनाबो अरिजिनेल उननियाल' रिसिलिं गारियाबो बे एसे साबसिन ओमफ्राय क्लाचा हार्ड आरो क्लाचा गोरासिन आंनिफ्राय दा माल दङ नै खालि जागासिनो एपिएल निफ्राय लाबोदोंमोन मदनपुर बै टल गेट खाथिनिफ्राय लाबोदोंमोन एपिएल लिमिटेड एलटिडि बै गंसे गारिखौ खालि खालामगासिनो बे जाखांबाथाय आंनिखौ खालामबाय बिनिफ्राय अबाव थांगोन मिथिया दा जेबो खबर गैथ'वा मालिकनाव दा कल खालामदोंमोन मालिकआ फनखौनो हमाखै दानहरदोंसो ओमफ्राय बेस्थ'आव दं दा हरफिननो हागौ दा बिथांनि नै थफ्ला थफ्लि जि जोम ओमफ्राय बासन बर्तन गासिबो बावनो दंजोबो ओमफ्राय बाहाय अबावबा रुमफ्राव लोगोनि रुमफ्राव दोनलांनो बेबस्था नायगासिनो आं मानो होननानै बुङोबा खुनु फिक्स गैया बे गारिखौ सोर सालायगोन आंबा सलायगोन ना सलाया बे सकि गेट एरियायाव आरो गोबां रुम थाग्राफोर दंलाबायो बेखायनो बाहाय गालांनो सेस्था खालामसै बे गारिया मालानि दिनावबा माला अबेयाव थाहैगोन आंबो सलायनाय जागोन ना जाया आंबो बुंनो हाला माने दा पेमेन्टनि गन्डगल आं मोनगासिनो दा पेमेन्टआ बेसेबां फैयो नायथारग्रोनांसिगोन बेनि उनावसो आं माबा मोनसे साननोसै पेमेन्टखौ फसायनाय बायदि नङाबाथ' गारिखौ सलायबाय थानानैबो लाब गैया बे आरो मानसिफ्रालाय सानगोन आरो ना गारिखौ सलायथेरा गोबाव सलाया थाब थाब सोलायबाय थायो बिदि नाथाय जाय खामानिखौ सेटिसफाइ मोनाना बेखौ मावबा माने मोजां जाया खामानिया बेखौथ' बयबो मिथिखागौ ना दा जोंनो नांगौ मेन मतलब फैसा दा फैसाया थोजासे नङाबा बे गारिखौ सलायनानै मा लाब नङा होमबा टाइम वेस्ट खालामबाय थानो हाया दस्रा नांगेरनांगोन मोजां नङाबा मानो हाबा बेबो मोनसे कुइसन फैयो मानसिफोरनाव दा मानसिफोरनि खुगा नंगौना दा इसिखिनि फैयो जोंनाव बेबायदि मोजां बेखौ बुङो दा गाज्रिबो मोनलायलांगोन मानसिफ्रा बुङोबा आरोना माने थार बाथ्राखौ बुङा थगायनानै बा थगायनायखौनो लांदो माने गिदिर बुंनानै माने गाहा एसे मोजां गोसोआव मोननोलाय सोरबा नैबेबायदि खोथा फैयो आरोना आं एसेखिनि खामायो जोंना बेबायदि गिदिर सिङाव माने जिर' जायो बेबायदि मानसिया नंगौना स' बेखायनो आंथ' रावखौबो थगाया नंखाय बाथ्रा बुङा एकदम आं माने सैथो नालाय मालायखौबो सैथो सानोलै नैबेवहाय आं फासिफ्राङो नैबेहाय थाबथाफ्राङो आरो बाहायनो जेराव मेराव बेबायदियाव सौग्रावफ्राङो आं ओरैनो मालिकफ्राथ' गाज्रि नङा फैसानि टेनसन गैया माने फैसा नांगौ जायोबानो फैसाखौ बिबानो मोनो आरो नाथाय नोंहा खामाय गैयाबा फैसाखौ लायै एडभान्स लायै मा जानो खामायाबोथ' फैनांगोन ना नैबे खोथा आरो मोनसे दा न'फोराव थानानै खामानि मावोबा बेलेग खोथा जायो आरो जेनेबा खम दरमाबाबो सोलियो माने न'नि खामानिबो मोनो प्लास ओमफ्राय नोंहा ओरैजाय इनकामबो हाबो जोंहा न' गारनानै माने बाहेरायाव फैनायनि खोथा ना नोंहा रायजो राजाजों हरै थानो मोना रायजो राजायाव मिटिं जायो दावथिं जायो खामानि जायो ना बेखौ गारनानै बाहेरायाव फैयो ओमफ्राय ओरै रायजोआव खामानि मावदोंबा सानसेबा 400 बा 500आथ' खना लाखायो मासाव जुदि खनब्रै खामानि जाबायलायनो मिटिंफोरखौथ' बाद हो खनब्रै खामानि होनबा बिसिबां जायो 400 खरिया दिनावबा बेफोरखौबो साननांगौ आरोना दा मा बुंनो आरोना 8000 दरमायावबो गारि सालायग्रा दं 10 साखा गारि सालायग्रा दं ओरैबायदि ड्राइभार दंना जोंनि मा बुंबावनो आरो एरियायावनो 8000आव 10 साखा गाहाम सालायग्रा दं दा मैगं थाइगंनि दाम बारायबाय जेरावबो जिएसटि नांजोबसै माबा मोनसे लंपेन्ट गस्ला बायनो थांबानो 1500-1600नि खमाव नों मोजां लंपेन्ट मोनखाला दा बेफोरबायदिखौ फसायैनिनो बाहेरायाव थाङो आरो सोरबा बाहेरा गुबुन स्टेटआव थाङो गुबुन जायगायाव गारि सालायनो बा खामानि मावनो दा लकेलाव बेबायदिनि थाखायनो आरो दा रेसपेक्टखौबो गुवाहाटि एरियायावल' बुंगोन आं गुवाहाटि एरियायाव एकदम सैमा बाहायखायो गुवाहाटि एरियायाव नै दाथ' बाव खालि जागासिनो दाबो बाव गारि गंसेल' दंमोन बहाय फुङावनो खालि खालामनो हायो आरो बे गारिखौ ओरैनो दोनगासिनो सानसे दा टाइमानो बेसे जाखो 5टा जाबाय नै होमबा दा जोंना 500 थाखाल' मोनो बे लटआ मैयानो लट जानाय दे मैयानो लट जानाय दासो खालि जादों नै 5टायाव टिपाव 500 थाखा मोनो होमबा दा साननैजोंसो 500 थाखा जाहैबाय मालाबाथ' सानब्रैबो जायो सानब्रैजोंसो खालि जायो मालाबा बेखौनो आं मोजां मोनाखिसै आरो ना बारा नायनोसै र' पेमेन्ट हाबग्रोथोंसै मा जायो दा मालिकखौ मालाय माथो होनो मालिकआथ' लटखौ होयो दा बेनाव प्रफिट दं बेखौ दरमा होगासिनो दा मेन सुटिया कम्पानियासो खालामो आरो कम्पानि सिङाव हाबफैयो बेसेबां दिननिफ्राय खस्थ' खालामदों ड्राइभारा बेखौ जेबो मिन्थिया कम्पानिया आरो जै बहाबाफोर वालफ्राव बा अबावबा होनांबाय माबा मोनसे अबावबाफोर नुकसान जाबाय ओरैबायदि फाइन लायोना कम्पानि सिङाव
दा बुंखा आरो माबा रागा जुदि खायबाबो दाय जायो ओरैबायदि आरो माने बिराद सैमा बाहायखायो कम्पानिया ओरै साउथफोरावथ' दिल्ली मुम्बाइ आरो बेंगलरफोरावथ' बेबायदि बाहायद्राया बांद्राय कम्पानिया आरो मालिकफ्रासो एसे हरैजायना गाज्रि खालामनो नागिरो गारि मालिकफ्रासो अनारफ्रासो कम्पानिया बिदि खालामलाबायनो नागिरा फाइनालि खालि जाजोब्बाय नैबे स्टराव दा टाइमानो 5:47 जाबाय खालि खालामबा दसेनो हाखायो आरो बे नाटक कम्पानिनि मा बुंनो बन्द' खालामसै रिसिभिं लानोसै ओमफ्राय बबाव थांनांगौ मालिकनाव सोंहरनोसै थाला होबाय थाला होनानै दा साइड खालामना दोनसै गारिखौ बिसास गैयाना खालि गारिबाबो गेंलाङो बे बुस्थुआ ओरैनो लाख गाज्रि सोलिगासिनोखा दामानि बाइकफ्रा बेफोरबायदि लेट खालि जायोबाना दरमाफ्रा फिक्स जानांगौ नै बिसिनि बायदि बिसिना 25,000 फिक्सनो मा खालि लजिस्टिक ना माने बेखौ दाख्लै खोनाखादोंमोन नैबाव ओरैनो गोदोनानै दं नै जोंनि कम्पानिनिया गंसे ड्राइभारबो गैया खामानिबो गैया बे गारिया दा गाइस प्लानिंआ जाबाय दा बावनो थानांसिगोन बाहाय संजानानै जानोसै दिनै बिनि बासन बर्तनजों ओमफ्राय दा टाइमा जाबाय नै 6:01 जाबाय दे माइरं बायदिसिना दंना गैया माइरंआथ' गैलान्दां नै होनाय नंला लायनांसिगोन ओमफ्राय संजानानै जानोसै गाबोन मा प्लानिं जायो नोंसै गाबोन APL आव थांफिननांगोन दां बे मदनपुराव कलगेट खाथिनि कम्पानियाव कलगेटनि लामा बियो अखा हाबा हाब्रु सान्दुं दुंबा हाद्रि जोंनि गामिजोंसो हाला लामाया जोंना मोजां जाजोब्बाय निजला रडा सामथाइबारि टु दादगारि मोजां जाबोबाय बिराद गोजान थाबायबोबाय नै फ्लाइअभार मोनफैलायबाय थांफिननायावसो गोजान जानोसै इभिनिं वाक जाबाय आरो माथो खालामबाय थानो बरिं हारसिं आरो लोगोबो गैला गगाबो मोनदों दे गगा मोनदों ओंखायनो भइसआ बोरैबा जादों आंना रायलायनाया फ्लाइअभार मोनफैबाय सकि गेट होनो बेखौ बे फ्लाइअभारनि गाहायजों फैबानो बे फेक्ट्रि एरियाखौ मोनबाय आरो नैबावनो मैगं बाजार मा बाजार बावनो खालामजोबो बे ब्रिजनि गाहायावनो गाइस ओंखाम संबाय दे नै बाव एसे साइडआव लाबोबाय आं बैयाव खना नाथारमोन बोरैबा बैनिफ्राय लानानै बाहाय दोनफैबाय आरो एसे मोखाङाव बेयाव गायत्री कम्पानिनिबो गारि दं नै ओंखाम संबाय दा आलु सुगासिनो ओमफ्राय दालिजों आलुजों रुनोसै ओमफ्राय थाव सेरनोसै दालि आलु जानोसै ओंख्रिया दिनै गाइस ओंखाम जाखांबाय खोमसिखाय आं भिडिअ शुट खालामासै ओमफ्राय बेट्रियाबो मालानिफ्राय फेन सलायनाय दा फेन आं दासो अन खालामदों ओमफ्राय गाबोन फुङावबा सिखार जागोन ना जाया लाइट सलायबाय थाबाबा बेखौ साननानै आं भिडिअबो बांद्राय गोलाव शुट खालामासै दिनैनि ब्लग भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै बिदिबा लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लगाव दे लोगोफोर बाय बाय